गिबियावनो दिनै बे रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जेनाखि बेंटल हालामनि सिङाव थानाय जेनाखि जोंहा मोनसे फरायसालिमा दङ, बेंटल कलेज, बेयाव बिनि साखाथियाव दिनै BPF हान्जाया मोनसे प्रग्राम खुंदोंमोन, चिरां डिस्ट्रिक्ट इयुथ मिट। नाथाय बे खुंनायाव बिथांमोना उइदाउट एनि पारमिसनै बिथांमोना प्रग्राम लादों। बेजों लोगोसे जायनि फलाव दा MCC नांनानै दं, मडेल कड अफ कन्डाक्ट, बेयाव मडेल कड अफ कन्डाक्ट नांसेयावबो बिथांमोना दिनै स्टुडेन्टफोरखौ लानानै, छात्रफोरखौ लानानै बिथांमोना मोनसे पलिटिकेल एंगेलजों लांनो सानदों। बिथांमोना जे दानि जेनाखि फरायसाफोरखौ बबे लामाजों लांनो सानदों बेखौ जों बुंस'नो हाया। बिथांमोना दिनै चिरां डिस्ट्रिक्ट इयुथ मिटनि मुङै दिनै पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय दिनै फोसावदिं मेल लादों, जायनि फलाव दिनै बेंटल VCDC नि साखाथियाव थानाय मोनसे फोथाराव बिथांमोना बे प्रग्रामखौ खुंदोंमोन। नाथाय मोनसे लाजिनांथाव बाथ्राया बेसो जे बिथांमोना जेबो पारमिसन लायालासिनो बिथांमोना बे मडेल कड अफ कन्डाक्ट MCC नांनाय समावनो बिथांमोना मिटिं खुंदों। बेखौ जोबोद लाजिनांथाव बाथ्रा बियो। बिथांमोनहा जायनि फलाव जाय केन्डिडेट BPF नि केन्डिडेट फानिराम ब्रह्मआ बिथांबो दंफैयो, आरो बेजों लोगोसे BPF दोलोनि माखासे सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन कास्टम, बेजों लोगोसे पद्मनि, बेजों लोगोसे कुसमि बिथांमोनहाबो दंफैयो। बेजों लोगोसे जोंनि 13 चिरां ब्लकनि MCLA स्करसिं बसुमतारी बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों। बिथांमोना जे मोनसे सरकाराव थानानै जे बेबायदि मोनसे स्टुडेन्ट लाइफखौ जे माबायदि बरबाद खालामनो सानदों, बियो मोनसे बिराद लाजिनांथाव बाथ्रा। जे दानि जुगनि जे फरायसाफोरखौ बिथांमोनखौ जे गाज्रि लामाजों लांनायनि मोनसे लामाजों दैदेनलांनो सानदों बिथांमोना। जोंनि UPPL सरकार जे प्रमद बर' सार दैदेननायाव जोङो बेफोरबायदि मोनसेबो प्रग्राम लाफेरनाय जायाखैमोन। जे मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा बेयाव बड'फा सुपार 50 होननाय मोनसे भिजन दंमोन। बे भिजनावसो जोङो बिथांमोनखौ छात्रफोरखौ बा स्टुडेन्टफोरखौ जोङो डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो थुलुंगा होबोदों। बेजों लोगोसे फरायनायफोरखौ माखासे अनसुंथाइ होबोदों। जे जोङो अनसाय बिथांखि, गियान सोरां, बेफोरबायदि स्कलारशिप होनानै जोङो फरायसाफोरखौ डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खामानियाव बाहायबोदों। नाथाय बिथांमोना जे बेयाव दिनै उइदाउट पारमिसन, उइदाउट एनि माबा लायालासिनो, कनसाल्ट लायालासिनो बिथांमोना छात्रफोरखौ लानानै लिंथुमनानै दिनै बे बेंटल हालामाव दिनै मिटिं खुंफैदों। बेयो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। बिथांमोनहा जे बेबायदि खुंनायखौ बन्द' खालामनांगौ, आरो छात्रफोरजों बेबायदि पलिटिकेल गेलेनो नाङा, गेम गेलेनो नाङा, आं बेखौनो खावलायो। बिटिआर हालामनि गासैबो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जे बेफोरबायदि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जे मिटिं खुंनाय बा बहाबा माबा मोनसे थगायनानै लांनायनिफ्राय सांग्राङाव था। आरो बेजों लोगोसे जोङो फरायसाफ्रा गावनि उननि थाखाय जे लामा, बे लामाजों मोनसे मोजां हान्थिनांगौनि थाखाय जोङो पलिटिकेलाव आखाइ होनो नाङा बा आथिं होनो नाङा। जोंनि बिटिआर हालामनि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे कास्टम बसुमतारी बिथांमोना आरो बिक्रम दैमारि मोनहा बिथांमोना जे माबा मोनसे लाबालाब देखायनानै नोंथांमोनखौ बुरखायनानै दिनै लांगासिनो दं बबेबा मोनसे लामाजों। बिनि थाखायनो नोंथांमोना जे बिथांमोननिफ्राय सांग्राङाव था, आरो बिथांमोननि खोथाखौ फंसेबो दामानि। बिथांमोनहा जे गावसिनि लाबालाबनि थाखाय नोंसोरखौ फरायसाफोरखौ जेरैखि जाया फिदिंनानै लांनो सेस्था खालामबाय थायो।
बिथांमोनहा जे कास्टम आरो बिक्रमजित मोनहा गावसिनि लाबालाबनि थाखाय जे बे खामानिखौ मावगासिनो दङ बे नोंसिनि फिउचारनि थाखाय बिथांमोना मावाखै आरो जे गावसिनि जे मुलाम्फानि थाखाय जे बे खामानिखौ मावदों बिथांमोना बिक्रमजित आरो कास्टम मोनहा बेनिफ्राय जानगाराव थानाया जोबोद मोजां जे स्टुडेन्टफोरजों मोनसे गेम गेलेनो नाङा जे पार्टिजों सोमोन्दो थानानै स्टुडेन्टफोरखौ लोब्बा लानो नाङा जे नोंथांमोनहा गाव गावबागाव नोंसिनि खामानिखौ माव जे स्टुडेन्टफोरजों मालाबाबो बिदि गेम दागेले